बे समाव मोनसे गोनां रादाब रायजोनि लाख लाख आइजोफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब नंगौ लाख लाख आइजोफोरा माखासे मोजांथार खाबुफोरखौ मोननो थांगासिनो दङ आइजोफोरनि थाखाय गासै मोनबा बिथांखिफोरखौ बेखेवबाय रायजो सरकारा बे बिथांखिफोरनि गेजेरजों लाख लाख आइजोफोरा माखासे खाबुफोरखौ मोननो हागोन नंगौ गोदानै बेखेवदों आइजोफोरनि थाखाय बिथांखिफोर रायजो सरकारा मा बिथांखिफोरखौ बेखेवदों आरो बे बिथांखिफोरखौ सोर मोनगोन नैबे रादाबनि गेजेरजों मिथिनानै लादो गिबियावनो दङ स्वनिर्भर नारी बे बिथांखिनि गेजेरजों जि दाग्रा आइजोफोरा माखासे अनसुंथाइफोरखौ मोननो हागोन रायजोनि सि दाग्रा आइजोफोरखौ गोहो होनो आरो सि दाग्रा नखरफोरनो राङारि मदद होनायनि थांखिजों आसाम सरकारनि हेन्डलुम एन्ड टेक्सटाइलनि बिथोनगिरिफोरनिफ्राय स्वनिर्भर नारीखौ बे बिथांखिखौ जागायदों बे अनसुंथाइखौ मोननो थाखाय मुलाम्फागिरिफोरा swanirbharnari.assam.gov.in पर्टेलाव हाबनानै आर'ज खालामनांगोन नैथियाव दङ सुकन्या समृद्धि बे बिथांखिनि गेजेरजों 10 बोसोर बैसोनि दुइसिन हिन्जावसाफोरनि बिमा बिफाया गथ'नि मुलाम्फानि थाखाय सरकारनिफ्राय अनसुंथाइ मोननो हागोन बियो बेटी बचाओ बेटी पढ़ाओ बिथांखिनि मोनसे बाहागो आरो बे बिथांखिनि थाखाय सुकन्या समृद्धि योजनानि एकाउन्टखौ थिखानाय बेंक एबा पोस्ट अफिसफोराव खुलिनांगोन 18 बोसोर बैसो एबा 21 बोसोर जायोब्ला सुकन्या समृद्धि बिथांखिखौ गोबां खाजोनानि मुलाम्फाजों लोगोसे गोजौ सुदनि हारजों मोननो हागोन सुकन्या समृद्धि बिथांखिनि थाखाय रां जमा दोनग्राफोरा पोस्ट अफिस एबा सरकारि नङि सेक्टरनि बेंकफोराव थांनानै आर'ज बिलाइखौ आबुं खालामहैनो हागोन 20 बोसोरनिफ्राय 40 बोसोर बैसोनि आइजोफोराबो सिलाइ मेसिन मोनगोन नंगौ जाय आइजोफोरा साख्रि गैया बै आइजोफोरनो बेसेन नाङै सिलाइ मेसिन होबोगासिनो दङ सरकारा बेबादिनो आसाम अरुणोदय आसनिखौबो रायजोनि आइजोफोरखौ मदद होनो बेखेवदों गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया मख'नो गोनांदि अरुणोदय आसनिनि गेजेरजों दासिमाव गोबां आइजोफोरा रांनि अनसुंथाइ मोनबोगासिनो दङ नंगौ दानफ्रोमबो लाख लाख आइजोफोरा अरुणोदय आसनिनि गेजेरजों रांनि अनसुंथाइखौ मोनबोगासिनो दङ बेबादिनो जाय आइजोफोरा अरुणोदय आसनिनि गेजेरजों रांनि अनसुंथाइखौ मोनफेराखै बिथांमोननि थाखायबो गोजोनथाव रादाब जाय आइजोफोरा मोनफेराखै बिथांमोनहाबो अरुणोदय आसनिनि थाखाय आर'ज गाबनो हागोन प्रधान मन्त्रि उज्ज्वला बिथांखिखौबो आसामाव लाबोगासिनो दङ बेनि गेजेरजों आइजोफोरा 500 रांनि गेजेरावनो मोननो हागोन ओंखाम संग्रा गेस सिलिन्डारखौ